खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ आरो आंबो बोराइ बाथौनि अननायाव जोबोद खुसियैनो दंथ'यो। दिनै जोंहा माइनाव बरायनाय फोरबो जोंहा नैबे आसिन दाननि लास्ट मोनाबिलियाव आलारि बाथि फोजोंनानै माइनावखौ बरायनाय जायो। जोङो दुब्लि बारियाव, न'खरनि बारियाव, सिथ्लायाव, मोसौ गलियाव आरो गंफ्रोमबो न'खरावनो आलारि बाथि फोजोंनाय जायो। जाहाथे जोंनि न'खराव जेब्लाबो सोराङा अरायबो जोंनानै थाथों होननानै जोङो सोरगिदिं गासैयावबो आलारि बाथि फोजोंनानै दिनै सोरां महरै जोङो बिमा माइनावखौ बरायनाय जायो। बेबायदियैनो जोंहा बोसोराव खनसे आसिन दाननि लास्ट मोनाबिलियाव बेबायदि माइनाव बरायनाय मोनसे आसार खान्थि दङ जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव। जों गंफ्रोमबो न'खरानो बेबायदि नेमखान्थिखौ फालिनाय जायो। नोंथांमोनाबो गावबा गावनि न'खराव बेबायदिनो फालियो। लामायाव थालिर बिफां गायनानै आलारि बाथि फोजोंनानै नोंथांमोनाबो बिमा माइनावखौ बरायो। जोंहा फोथायनाय दङदि जायनि न'खराव जोबोद साखोन सिखोनै थायो, नेमखान्थिजों सोलियो, बे न'खराव बिमा माइनावआ अरायबो गोजोनै थायो। बेखायनो जोङो बिमा माइनावखौ जेरैखि जाया सोरां आलारि बाथिजों फोजोंनानै मान सनमान होनानै जोङो बिमा माइनावखौ आसिन दाननि जोबथा मोनाबिलियावहाय बरायनाय जायो। बेनोसै दिनैनि भिडिअ'आ। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै दहाय बिमा माइनावनि होननानै कमेन्टआव हरजागोन। भिडिअ'आ एसेनोसै। खुलुमबाय। दहाय आइ बिमा माइनावनि।